BKC long live, BKC long live, BKC long live, BKC नङाबा जों जिराया, जोंनो नांगौ BKC, जोंनो नांगौ BKC, BKC खौ थाबैनो दाफुंनांगौ, BKC खौ थाबैनो दाफुंनांगौ, BKC खौ थाबैनो दाफुंनांगौ, BKC दायाबा जों जिराया, BKC दायाबा जों जिराया, BKC दायाबा जों जिराया, BKC दायाबा जों जिराया, जोंनो नांगौ BKC, Boro Kosari Autonomous Council long live, Boro Kosari Autonomous Council amak lagi boy, Boro Kosari Autonomous Council amak lagi boy, Boro Kosari Autonomous Council higre গঠন করুক, Boro Kosari Autonomous Council higre গঠন করুক, Boro Kosari Autonomous Council higre গঠন করুক, জয় বড় হারানে, জয় বড় হারানে, बेबायदि सम सम जोङो आमाक लागे BKC, आमाक लागे Boro Kosari Autonomous Council, Boro Kosari Autonomous Council গঠন করো, no BKC, no rest, our demand legal demand, we want justice, সন্ধান ব্রহ্ম হুকুম সরকার হাই হুকুম সরকার হাই সম্মানিত বড় গণমঞ্চ জিন্দাবাদ, সম্মানিত বড় গণমঞ্চ জিন্দাবাদ, আমার দাবি মানিবই লাগিব, আমার দাবি মানিব লাগিব, আমার দাবি মানিবই লাগিব। खौसेथि बर' सुबुं आफाद इउनाइटेड बर' पिपुल्स अर्गेनाइजेशननि गाहाय दाबियानो जादों जे बिटिसिनि बायजोआव थानाय आसामनि मोन 21 जिल्लायाव 10 लाखनिबो गोबां गोसारनानै थानाय बर'फोरनि थाखाय बर' कसारि अट'नमास काउन्सिल बड'लेण्ड सोमावसारनायाव बिटिसिनि बायजोनि गोबां बर'फोराबो गोबां आफादफोराबो मोनफ्रोमबो आफादानो सोमावसारफादोंमोन, नाथाय बिटिसिया 2003 मायथाइयाव गठन जानायनि उनाव जोङो बिटिसिनि बायजोआव थानाय बर'फोरा बेनि जेबो मोनथायखौ मोननो हायाखिसै। बेनि थाखायनो बिटिसिनि बायजोनि बर'फोरा राजखान्थि भाबै अर्थनैतिक भाबै मोनफ्रोमबो बिथिङावनो जाहाथे थांनानै थानो हायो, बेनि थाखायनो जोङो बे इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेशना बर' कसारि अट'नमास काउन्सिल दाबिनाय जादों। आरो बे बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव थांनाय तरुण गगैनि कंग्रेस सरकारा बिथाङा 2015 सनाव बिथाङा केबिनेट पास खालामना दोन्दोंमोन जे बायजोआव थानाय बर' कसारिफोरनो अट'नमास काउन्सिल होनाय जासिगोन होननानै, आरो 2016 सननि 2016 मायथाइनि 1 जानुवारि खालार खालि बिथाङा जे मिडियाफोरनि गेजेरजों फोसावदोंमोन बर'फोरनो बायजोआव थानाय बर'फोरनि थाखाय काउन्सिल होनाय जासिगोन होननानै, खिन्थु होनाय जायाखिसै। दिनै बिजेपि सरकार फैबाय, बिजेपि सरकारजों हाग्रामा महिलानि BPF दङ, बिजेपि सरकारजों AGP दंफायो, आरो राभा ঐक्য मञ्च टिवा आरो गणशक्ति गोबां ट्राइबेल माने राजखान्थि हान्जाफोरा लोगो नांनानै बे सरकारखौ सालायगासिनो दङ। खिन्थु बिथांमोना बुंदोंमोन सरकार दानायनि 3 मासनि उनावनो जोङो बे काउन्सिलखौ दाफुंनानै होनाय जासिगोन होनना। दिनै नुनो मोनबाय जों 3 मासनि जायगायाव 3 बोसोर बारलांबाय, नाथाय काउन्सिला जायाखिसै। बिनि थाखायनो जों खुद्रिदों जे जों थांनाय इलेक्सनावबो बे सरकार दाफुंनायनि बेलायाव इउनाइटेड बड' पिपुल्स अर्गेनाइजेशना बिटिसिनि बायजोआव थानाय मोन 72 माने समस्तियाव जोङो गोसारनानै थानाय बर' भटार्सफोरखौ जों बे सरकारनो भट होनाय जादोंमोन, आरो बिथांमोना बेबादिनो सरकारबो दानो हाफुंदोंमोन। नाथाय बिनि थाखायनो जोङो नैबे फैगौ जितु गोजां बोथोरनि आसाम एसेम्बलि सेसन जागोन, बे आसाम एसेम्बलि सेसनाव जोंनि बे बर' कसारि अट'नमास काउन्सिल जि केबिनेट पास जानानै दङ बेखौ दाफुंनो थाखाय जों दाबि खालामदों। नङाब्ला जों उननि समाव बिनिफ्राय आरो गोख्रोंसिन जों सोमावसारनायनि हाबाफारि लानो नांगौ जागोन, आरो बिटिसिनि बायजोआव थानाय जों बर'फोरखौ हयतोबा जों बिथांमोननि बेरेखायै उननि इलेक्सनफोराव जों भट होनो थाखाय जों बुंनो थांखि लानो थाखाय बाध्य जागोन। बेनिखायनो जों खावलायदों दिनै बर' कसारिफोरा बायजोआव थानाय बर' कसारिफोरा
दिनै हानि मोनथाय मोनाखै बर'फोरखौ बिनिनो माने भुमिपुत्र होननानै सन अफ दा सयल बुङो नाथाय दिनै बर'फोरा बे सुबिदाफोरनिफ्राय बन्सित जानानै दं दिनै बर'फोरा बिनिनो जोनोम बिनिनो थागिबिब्लाबो दिनै बर'फोरा गाव थानो थाखायनो हा गैया फरेस्ट एलेकायाव थानाय मा होनो ट्राइबेलफोरनि थाखाय भारत सरकारा 2006 मायथाइनि मोनसे आयेन दानानै जे बाहेरायाव थानाय फरेस्ट एलेकायाव थानाय बर'फोरनि थाखाय माने हा मोनथायनि मोनसे प्रमान होनो थाखाय थांखि लादोंमोन दिनै नुनो मोनदों आसामनि गोबां जिल्लायावनो आरो बेनि लोगोसे गोलाघाटनि दिनै गोबां दिनै ट्राइबेलफोरा बर'फोरा बे हानि मोनथायखौ मोनजोबनो हायाखिसै बेनि थाखायनो जों बेखौबो गोख्रैनो थांखि बादियै बिथांमोननि आयेन बादियै जोंनो बेखौ होनांगौ होननानै जों दिनै दाबि दैखांदों बेनि लोगोसे कार्बि आंलंआव थानाय बर'फोरा दिनैसिमबो हाजोआरि ट्राइबेलनि मोनथायखौ मोनाखै बे मोनथायनि थाखाय दिनै BLT जों जुदि भारत सरकारा एग्रिमेन्ट जादोंमोन BTC दानाय जादोंमोन बे समावबो बे एग्रिमेन्टआ दंमोन नाथाय दिनैसिमबो बेखौ मावफुंनो हायाखै बेनि थाखायनो जों सरकारखौ खावलायदों बे कार्बि आंलंनि बर'फोरखौबो हाजोआरि ट्राइबेलखौ थाबैनो बानायना होनो नांगौ आरो बर'फोरनि जिथु मिडियाम बर' मिडियाम बे बर' मिडियामाबो दिनै सरकारा सरकारिकरन खालामनायनि थाखाय प्रभिन्सियेलाइज खालामनायनि थाखाय आरो स्कुलफोराव फोरोंगिरि सरकारि फोरोंगिरि थिसननो थाखाय कलेजफोराव सरकारि MIL नि फोरोंगिरि थिसननो थाखाय दिनै बर' मिडियामा दिनै लोरबां जालांनायखौ जों नुनो मोनदों जों बेनि थाखायनो जोंनि दाबियाव दंखायो जे बर' मिडियाम स्कुलफोरनो गोख्रैनो माने सरकारि खालामनाय लोगोसे आरो जाय जाय जायगायाव माने मास्टर नांगौ फोरोंगिरि नांगौ बेयाव थाबैनो थिसनना होनो नांगौ लोगोसे जोंनि बर' कसारिफोरनि बर'फोरनि माने गोबां लेखा गोरों गथ'फोरा सेंग्राफोरा माने साख्रि मोनालासेनो दङ बेनि थाखायनो 10,000 बर' सेंग्राफोरखौ लानानै गोरों गोरा सेंग्राफोरखौ लानानै नागा रेजिमेन्ट गरखा रेजिमेन्ट बादि बर' रेजिमेन्ट दानो थाखायबो जोंनि दाबि दङ आरो बेनि लोगोसे जोंहा गासै मोन 9 दाबि दङ आरो बे मोन 9 दाबिखौ जोङो नैबे धरनानि गेजेरजों बे हाबाफारिनि गेजेरजों सरकारखौ मावफुंनो थाखाय जों खावलायदों आद्रा थानाय हाबाफोरखौ जों मावफुंनो हागोन होननानै जों सानदोंमोन नाथाय बिथांमोनहाबो दिनै जोंखौ थगायनायनि लामायाव मानोना इउनाइटेड बर' पिपल्स अर्गानाइजेशननि मोनसे 5 बोसोर जिथु सासन काल बेजों लोगोसे जोंहा जोबनायनि लामायाव 8टा डिमान्ड दङ खोब बुंनो थाङोब्ला दा बे डिमान्डखौ थांनाय कंग्रेस सरकार दिनाव जों साननो हायो मानोना 2016 सननि 28 फेब्रुवारियाव केबिनेट डिसिसन लादोंमोन गोदानै सरकार बे डिसिसन बादियै हाबाफारिया जोंनि दानि सोलिबाय थानाय BJP AGP BPF एलायन्स सरकार बे सरकारा सरकार दाखांनायनि उनाव 3 दाननि उनावनो दाफुंनायनि खोथा होदोंमोन नाथाय दासिमबो जेबो बे दाफुंना होनायनि जा हाबाफारि मावनांगौ बेखौ लायाखै बेनिखायनो बे चेनेलनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामनो सानदों जे आसाम सरकारनि सर्बानन्द सन'वाल हिमन्त बिश्व शर्मा BTCनि चिफ हाग्रामा महिलारि चन्दन ब्रह्म आसाम सरकारनि सासे WPD मिनिस्टार बिथांमोनखौ बे चेनेलनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामो फैगौ विधान सभा विन्टार सेसननि जा एसेम्ब्लि बेयावनो थिग खालामना होनांगौ आरो जुदि थिग खालामनाय होआ अब्ला जों BTC बाहेरायाव थानाय 10 लाखनिफ्राय बांसिन जोंनि बर' जाथिफ्रा जोङो फैगौ इलेक्सनफ्राव मोनसे राहा लानो थाखाय जोङो थाम-थिम जानांगोन बेनि थाखाय रिकुवेस्ट खालामो बे बिलखौ नैबे सेसनावनो जाहाथे थिग खालामनो हायो बेनि थाखाय आं रिकुवेस्ट खालामनाय जाबाय गोजोन्थों আমি ছাৰক অনুৰোধ জনাইছোঁ আমাৰ মেমৰ নামটো মই জাষ্ট চিম্বলিক এটা ৰিড আউট কৰিছোঁ এই মেমৰ নামটো শ্ৰী সৰ্বানন্দ সোণোৱাল অনাৰেবল চিফ মিনিষ্টাৰ অফ আছাম দিছপুৰ গুৱাহাটী 6 থ্ৰু ডক্টৰ P. উদয় পাৰভিন IS অনাৰেবল সাব ডিভিজন অফিচাৰ ধনশ্ৰী সাব ডিভিজন সৰুপথাৰ submitted by Golaghat District Committee United Board of People's Organization UBPO on the 31st October 2019 in the matter of immediate creation of the Boro Kosari Autonomous Council BKSC for the Boro Kosari people living outside the jurisdiction of BTC for their safety, security and all-round development, including as per state government committed and a requested bill be introduced in the ensuing winter session of Assam Legislative Assembly for creation the council. Itu ami
তাৰ লগতে আমাৰ 8 দফীয়া যি দাবী সেই দাবীত লৈ পেলাই আমি সন্মানীয় সৰ্বানন্দ সোণোৱাল ছাৰলৈ এই মেমৰেণ্ডাম আমি অৰ্পণ কৰিবলৈ লৈছোঁ। ইফালে লওকচোন তেতিয়া ভাল হ'ব আমি ধন্যবাদ থাকিল ছাৰলৈ। ছাৰক এতিয়া মই